डिमान्ड जास्टिस जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय দিয়া হ'ব বুলি আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে নহওক এতিয়া আমাৰ মাজত উপস্থিত এছিষ্টেণ্ট কমিশ্যনাৰ ভেৰগাঁও লুকাছ বৈশ্য ছাৰ তেখেত আছে তেখেতক মই নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ প্ৰথমে আমি 11 जुनाव 11 जुनाव जि अभयाकुटियाव सानै उन्दै बैसोनि सिख्लाखौ रबिता राभा आरो समायना राभा होननाय सानै माइनर एजनि जि सिख्लाखौ रेप खालामनानै बुथारनाय बे जाथायखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोंखारिदों आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे बेबायदि जाथाया जाहाथे उनाव जाफिना बेनि थाखाय सरकारा बिथांमोनखौ जाबायदि खास्ति होनांगौ बेबायदिखौ जोङो लुबैगोन सरकारा दिनै बिथांमोनखौ बा पुलिस प्रशासना खोब गोख्रैनो हमनायनि थाखाय आं गिबियावनो जोंनि सीएम बिथांखौ धन्यबाद होनो लुबैदों आरो पुलिस प्रशासनखौबो धन्यबाद होनो लुबैदों नाथाय बिथांमोनखौ हमदोंब्लाबो नाथाय बिथांमोननि थाखाय बिसारा एसे गोख्रै जानांगौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै गोख्रैनो बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो माब्लाबाबो बे बिथांमोनखौ हगारनाय बिदि खालामनो नाङा जों बेखौ डिमान्ड खालामदो फासि होथारनांगोन नङाब्ला बेबायदि लंपट मानसिया बेबायदि धरखन खामग्रा मानसिया रेप खामग्रा मानसिया जोनोम जाबाय हागोन जुदि बिथांमोनखौ जिउ फोजोबो फासि होनानै बुथारो अब्लासो बिथांमोना बिथांमोन बायदि मानसिया गिगोन आरो बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो बेखौनो लुबैगोन जे बिथांमोनखौ फासि होथारनांगोन आरो होथारनांगोन बेखौ जोङो लुबैगोन बिनि उनाव नैथियाव जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे आसाम सरकार आरो जोंनि जि बिटिआर सरकार बे मोननै सरकारा जाहाथे बिथांमोननि जाय रुंसारि जालांबाय जायानो स्टार्ट जाबाय बिथांमोननि न'खराव जाहाथे मोजां रोखोमै अनसुंथाइखौ होयो कम्पेनसेसनखौ जाहाथे बिथांमोना मोननो हायो बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा उदालगुरिनि जानानै जोङो बेखौनो खावलायदों आरो आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुबैदों दिनै जोंनि बर' हारियाव गोबां बेबायदि जिनाहारि खालामनानै बुथार जानाय सिथार जानाया जोंनि गेजेराव जागासिनो दङ दा बिनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा एसे सांग्रां जानांगोन हिन्जावसाफोरा सांग्रां जानांगोन जाहाथे जोङो गुबुननि थुनलाइनायाव जाहाथे जोङो बेबायदि सिथार जानाय बुथार जानाय बेबायदि जाथाया जाहाथे जाबाय हाया बिनि थाखाय जोङो खावलायगोन जोंनि उन्दै उन्दै बिनानाव बिथांमोनखौ जाहाथे गुबुन मानसिफोरनि खैसारियाव जाहाथे गोग्लैया जोङो बेखौ जोंनि फंबाय बिनानाव जोंनि उन्दै उन्दै बिनानावमोनखौ जोङो खावलायदों आरो जाहाथे आसाम सरकार आरो भारत सरकार जोंनि बिटिआर सरकारा जाहाथे नैबेबायदि जाथायखौ जाहाथे जाफिनबाय हाया खनले जाबाय हाया बिनि थाखाय हिन्जावसाफोरनि जि रैखाथि होनो गोनां बे रैखाथिनि थाखाय जा बेबस्था लानांगौ बे बेबस्थाखौ जाहाथे सरकारा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा खालामना होयो बेनि थाखाय जोङो दाबि दैखांगोन आरो जागे फासि होआ उननि समाव जोङो गोख्रोंनि जिबायदि हाबाफारि लानांगौ जोङो लागोन गोख्रोंनिफ्राय गोख्रों आरो जुदि फिन बेबायदि रेप केस मार्डार केस जाबावोब्ला गुबुन लाइमोनफोरा जोंनि सिख्लाफोरा जुदि रेप केस जानानै बेबायदि बुथार जायोबा जों बेनिख्रुइ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो मा खालामगोन जोङो हाबाफारि लागोन आरो बेनि थाखाय जों जा खालामनांगौ खालामगोन बेखिनिखौनो बुंनाय जाबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे बर' आइजो जखन्थाइ आफाद जयै जोङो दिनै थांनाय जुन दाननि 10 खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अभयकुटि गामिनि जि सानै हिन्जावसा गथ' रबिता राभा आरो समायना राभा बिथांमोनखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव बिथांमोनखौ बुथारनाय जि जाथाय बे जाथायखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों दुखु मोननाय आरो सोंखारिनाय बेखौ जोङो फोरमायग्रोबाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोङो खावलायनो नागिरदों बा बिथांमोननिसिम जोङो आर'ज खालामहरदों जे जायफोरा रबिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव बिथांमोनखौ बुथारबाय बे गासै 7 जन मानसिखौ इतिमध्ये एरेस्ट खालामदों बेखौ जोङो बयबो मिथिगौ बयबो नुदों जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो आर'ज खालामहरदों बेखौनो जों खावलायहरदों बेखौनो जों दाबि खालामहरदों जाहाथे बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायावनो जाहाथे जोबा बिथांमोना जाबायदि गोरोन्थि मावदों जिबायदि दायगिरि गतिके बिनि दायनि फिथाइखौ जाहाथे बिथांमोना मोनो दा बेखायनो जोङो
दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला नैबे भेरगावनिफ्राय जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारि जोङो बेखौ फोरमायनो नागिरदों। गासै जोङो मोनब्रै दाबि। एक नम्बरावनो जाबाय जोङो भारतनि नोगोरारि, भारताव संबिधान दङ, बै संबिधानाव थिखानाय जि आयेन बायदियै जाय मानसिफोरा जिनाहारि खालामनानै बुथारो बिथांमोननि जि दाय, बे दायखौ जाहाथे भारत हादरनि जि संबिधान बे संबिधानाव थाखानाय आयेन बायदियै जाहाथे बिथांमोना साजाखौ मोनो, बेखौ जोङो नैबे हाबाफारिनिफ्राय जोङो खावलायहरदों। 2 नम्बराव जाबाय जाय दायनिगिरिफ्रा दासिम एरेस्ट जानानै दङ बिथांमोनखौ जाहाथे फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनानै थाबैनो जाहाथे बिजिरनाया जायो, बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायहरदों। 3 नम्बराव जाबाय जाय न'खरा भिक्टिमाइज, जाय न'खरा दायो बे भुगिनानै दङ, बै भुगिनाय न'खरनो जाहाथे आसाम सरकारनिफ्राय थोजासे राङारि अनसुंथाइ होयो, बेखौ नोङो 3 नम्बर हिसाबै जोङो दाबि खालामदों। आरो 4 नम्बराव जोङो भारतनि नोगोरारि, भारतावनो जोङो उदाङै थांना थानो लुबैयो, बेबायदियै आइजो माहारिनो जाहाथे थांना थानायनि जि रैखाथि, जि सिकिउरिटि बेखौ होयो। बेनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनब्रै दाबिखौ लानानै जोङो दिनै हाबाफारिखौ रनसायनो गोनां जादों।